बोसोरनि उनाव दिनै नोंथांमोना बेलाव दिनै उदां जाबाय आरो मा फोरमायगोन बे समाव ओरैनो आंनि गोसोआव दाथ' गोसोआव मोजांखौनो नांगौ दा। खै बोसोर नोंथाङा जेलाव दंमोन? जों 10 बोसोर जाबाय। 10 बोसोर। जिहेथु नोंथाङा दिनै उदां जाबाय बेहाय सोरनि हेफाजाब दं होननानै नोंथाङा सानो? जों दा बेखौसो मिथिया जिहेथु जों बेखौ नुदों एबसु बिटिआर सरकार आरो एनडिएफबि बारग' दैदेनगिरि साफ्रोम बारग' दैदेनगिरिफ्रा नोंथांमोनखौ बख'नायाव जों हाबा मावनायखौ नुनो मोनदों। दा जों सरकारजों सावरायनाय जेबो बुंनो हाया। दा जों बे माखासे सारमोनहा माबोरै मा सावरायदों माबोरै मा खालामदों बेखौसो जों बुङो। दा जों जेबो मिथिया। ओरैनो नोंथांनि मुङा? आं दिकेजुलिनि। मुङा मामोन? आंना उपेन बसुमतारी। बेसेबां मायथाइयाव नोंथाङा जेल जानो गोनां जायामोन? आं 2016 आव। न'खरनि सोर लांफादों? न'आव आफा दंमोन। दिनै गबाय नोंथांमोना दिनै गबाय माबायदि मोनदों गोसोआव? जों दा बिराद गोजोननाय मोनबाय। नोंथांजों लोगोसे साबसे गखो दिनै? दिनैथ' जोङो जोंनि लोगोफोर जों बिसिजों गनाय जाबाय आरो आद्रा थाबावबाय नामा? आद्रा थाबावबाय साबायानो दं आरो। बिसोरबो गनायनि लामायाव दं नामा? बिसोरबो गनायनि लाइनावनो दङ। गगोन मानो गया जानो। जिहेथु नोंथांमोना दिनै गनानै फैबाय सोरनि सोरखौ क्रेडिट होनो सानो? नोंथांमोननि गनायनि आन्दोआव सोरनि हेफाजाब एबा मदद दं होननानै नोंथांमोना सानो? दा सरकारा जाय मानसिया बख'दों जों बेखौनो सापर्ट होबाय आरो माथोबाव। जिहेतु जोङो नुनो मोनदों एबसु बिटिआर सरकार आरो एनडिएफबि बारग' दैदेनगिरिफोराबो मैखोमै हाबा मावबाय थादों। बिथांमोनखौ साबायखर बावनो सानो नामा नोंथाङा? बेफोरखौ उनफ्राव बुंजासिगोन अनेक समाय दङ। ओरैनो नोंथांनि गामिया? आंना देवलगुरि। मा मुं? आंना लिबाव बसुमतारी। खै बोसोर नोंथाङा जेलाव दं? आं 10 बोसोर जाहैबाय। 10 बोसोर। सेन्ट्रेल जेलाव। गोबां खस्थ' खालामदोंमोन। दिनै जों बिथांमोननि नाजानायाव गबाय। बेनि थाखाय बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरो। बेखिनिखौ बुंबाय दिनै जेबो कमेन्टस होथ'ला। जेलाव माब्ला? जेलावथ' जों 10-11 बोसोरानो जाबाय। बेखिनियानो दे नोंथांमोन। आङो बिसमुरिनि। साननैसो उनाव लोगो मोनफिनगोन दे। केसआव थानाय क'क्राझार जेलनिफ्राय एनडिएफबिफ्रा दिनै उदां जाबाय। माबाफोर नोंथांमोना बारग' एनडिएफबि दैदेनगिरि जानानै? औ जोङो मोजां मोनदों। गोसोखौ गोजोननाय मोनदों। बिथांमोना गोबाव सम खस्थ' खालामनानैहाय बिथांमोना थाबाय आरो दिनैहाय मैया सा 13 उदां जाबाय। ओमफ्राय आरो दिनै आरोबाव सा 20 आरो उदां जाबावबाय। दा साबा बाखि दंबावो सिङाव बिथांमोननियाबो थाबैनो जागोन। बिदि आरो दा जोङो दिनैहाय जायफोर बे उदां खालामनायावहाय जायफोर जोंनि नांथाबदों बिथांमोनखौ जोङो दिनै हामबाय होनांगोन। स्पेसियेलि जोङो जोंनि सरकारनि जे चिफ प्रमद बर' सारखौ जोङो गिबियावनो साबायखर होग्रोनांगोन। आरो लोगोसे जोंना फेरेंगा सार बिथाङाबो बेवहाय गोबां नांथाबदों। गोबां राङारि बिथिङावबो बिथांमोना मदद होनायजों दिनैहाय बेखिनि थासारिसिम सफैदों। सरकारजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर आरो एबसुनि दैदेनगिरिफोराबो एनडिएफबिनि जे जेंना बेखौ लानानै हाबा मावनायाव जों नांथाबनानै दं। एबसुनि सोमोन्दै मा बुंनो? औ बिथांमोनाबो गोबां बार माने सरकारजों सावरायबाय थानायाव प्रेसार होबाय थादों बे केसफोरनि सोमोन्दैनो। आरो बिथांमोननि जे बुंनाय बिथांमोननि जे भइस बेजोंनो बेफोरबो मोनफा मोनसे गोहोम खोख्लैदों आरो दिनैनि बे जाफुंसारनाया सफैदों होननानै जों सानो आरो बेवहाय साबा दंबावो बिथांमोनाबो थाबैनो उदां जागोन आरो।